होखारनायनि नामाव हाग्रा बिफाननि फरेस्ट गार्ड आरो बेनि डिपार्टमेन्टनि रेन्जार आरो DFO बिथांमोननि डाइरेक्शनाव ब्लेंक फायार होनायनि नामाव सासे 2 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ' आरबि दैमारि बिथाङा गोदोनायाव नांनानै गुलिया नांनानै थैनो गोनां जादों आरो दिनै बन्दापारा जुनियर कलेजनि बे लांगोनायाव जोङो 2 घन्टा प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन आरो बे जायगानिफ्राय जोङो दाख्लै 10 डिसेम्बराव जि जायगायाव आरबि दैमारि 2 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'खौ गावनि बिमाजों लोगोसे थाबाय थानाय समाव बेखौ अयनाय इनाय भाबै जि गावथारनाय बे जायगासिम जोङो रेलि खालामनानै थांगोन गुबै बाथ्राया जाहैबाय जे 10 डिसेम्बराव बे जायगायाव फालोसे मैदेर फैदों आरो बे मैदेरखौ होखारनायनि नामाव हाग्रा बिफाननि फरेस्ट गार्ड आरो बेनि डिपार्टमेन्टनि रेन्जार आरो DFO बिथांमोननि डाइरेक्शनाव गुलि गावदों आरो ब्लेंक फायार होनायनि नामाव सासे 2 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ' आरबि दैमारि बिथाङा गोदोनायाव नांनानै गुलिया नांनानै थैनो गोनां जादों आरो बिथांनि बिमाया गोदोनायाव गुलि नांनानै दिनै GMCHआव हस्पिटालाइज जानानै दङ दा बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आबोफ राभा स्टुडेन्ट इउनियन आक्सु आरो इन्टारनेशनेल हिउमेन राइट माने फराम जों ज' लोगो नांनानै दिनै बेयाव प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन लाखिदों मोनब्रै दाबि जों बेयाव होदों गिबि दाबिया जाबाय जे बे जाथायनि मोनसे हाइ लेभेल इनकुवेरि नांगौ 2 नम्बरा जाबाय जे जाय दायनिगिरि बे दायनिगिरिया एरेस्ट जानांगौ बे पानिशमेन्ट जानांगौ कुनु आइननि माने बेबस्थानि गेजेरजों जाहाथे बेयो खारग'आ दिनै इम्तियाज आहमेद आरो सिद्धार्थ सिंहा सानै फरेस्ट गार्डखौ दिनै हमनाय जाबाय आरो बिथांमोननि गुलि गावनाय सिलाइखौ दिनै मोनदों आरो खालि कार्टिज मोनदों मेगजिन मोनदों आरो जों मिथिनायाव जौ लोंनानै बिथांमोना बे खामानिखौ मावदों आरो बेखायनो जों दिनै बिनि न्याय नागिरनानै बिजिरनाय नागिरनानै जों बे जायगायाव फैदों थामथि दाबिया जाबाय मालबिका दैमारिया दिनै हस्पिटालाइज बिथांखौ मोजां ट्रिटमेन्टनि बेबस्था खालामनांगौ बेखौ जों दाबि लाखिदों 4 नम्बराव बे माने दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होनांगौ आरो मेक्सिमाम लेभेलनि अनसुंथाइखौ सरकारा माने बे खालामनानै होनांगौ दा बेखायनो दिनै बे हाबाफारिया जागायबाय आरो बे हाबाफारिया जागायदोंसो जेब्लासिम थार बिजिरनाय न्यायखौ जों मोना बेबायदि अहिंसा गणतान्त्रिक सोमावसारनाय बे जायगायाव आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारिनि आफादफोरखौ लानानै जों खालामगोन आरो बे बिराद इनाय हाबा कारन 2 बोसोरनि जाय उन्दै गथ' जाय दिनै माने स्कुलाव थांनांगौ गावनि जिउखौ दैदेननांगौमोन दिनै गेलेनायनि सम सिखिरि होनायनि सम बे समाव मिथिस्लाबा जासे ইয়াত সমদল হল আজি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ তাৰ মানে অকৰ্মণ্যতাৰ আৰু ইয়াৰ কৰ্ম অৱহেলাৰ কাৰণে এনেকুৱা হ'ল তেওঁলোকৰ ডিউটিবিলাক ভালকৈ নিদিয়াৰ কাৰণে আজি আমাৰ একদম ফুলকুমলীয়া এজন বিবি মানে শিশু এজন মৰিব লগা হ'ল কাৰণ এইবিলাকৰ তেওঁলোকৰ তাৰমানে কামৰ বৰ অৱহেলা আজি আমি হাতী জীৱনত দেখা নাছিলোঁ কিন্তু আজি হাতীৰ উৎপাতত মানুহ থাকিব নোৱাৰে ধাননিবিলাক খাই পেলাইছে আমি নিজ চকুৰে দেখা পাইছোঁ আৰু এইখন ব্লেক ফায়াৰিং যে কৰিছিলে সেইটো আমি নিজ চকুৰে দেখা পাইছোঁ আমাৰ বন্দাপাৰা পাতালৈকে গৈছে কিন্তু ঘটনাটো আমি দেখা নাপালোঁ কিন্তু পিছত গম পালোঁ কিছু সময়ৰ পিছতে মানুহ মৰিছে বুলি তাৰপিছত এতিয়া যে হাতীবিলাক বিচৰণ কৰা জেগাবিলাক মুকলি কৰি দিব লাগে মই বিনম্ৰতাৰে হাত জোৰ কৰি কৈছোঁ হাতীবিলাকক তাৰমানে बेबायदि जाथाया जाहाथे आसामाव जाया बिनि थाखाय हाग्रा बिफाना दायित्व लानांगोन आरो जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि फरेस्ट मिनिस्टार परिमल शुक्लबैद्यखौ जे नोंथांमोना बिनि थाखाय थार बिजिरनाय माने होनांगोन आरो जों दाबि खालामदों आरो बेयाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ टटेलि फेलार आरो जुदि फेलार जायाखैबा बिथांमोना जास्टिस होनांगोन आरो बिथांमोननो जायफोर दायनिगिरि लाइफ इमप्रिजनमेन्ट नङाबा फांसिनि साजा
बिथांमोननो मेक्सिमाम लेभेलनि पानिशमेन्टखौ होनांगोन दा बेखायनो जोंनि जि सोमावसारनाय बे कन्टिनिउवास थागोन आरो जोङो आसाम सरकारजों बे मेटारनि सायाव जोङो गोथौयै आरो गुवारै जोङो सावरायगोन दिनै जोङो पाब्लिकलि गासैबो बेयाव जोंनि बिमा बैसोनि जोंनि माने आब' बाजै बैसोनि जोंनि आइ आफा रायजो राजा बयबो ओंखारबोदों आरो बेयाव रायजो राजाफ्रा बे जि रिसेन्टमेन्ट बे रिसेन्टमेन्टआ दिनैबो बिखानिफ्राय गोरबो मेलेमनिफ्राय दिनैबो माने गैया जायाखै बे रिसेन्टमेन्टआ जेब्लाबो थागोन गोजोन्थों গুণাৰ লগাই তাৰ মানে চট দি থয় সেইকাৰণে তেওঁলোকে যিবিলাক বিচৰণ কৰা জেগা সেইবিলাকত যাব নোৱাৰে মই চৰকাৰক বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ যাতে তেওঁলোকক যিবিলাকে তাৰমানে দখল কৰি আছে চৰকাৰী মাটিবিলাক তেওঁলোকে দখল কৰি বহুত বাগান বনাইছে সেইবিলাক যাতে উচ্ছেদ কৰি সেইবিলাকত হাতীৰ খোৱা খাদ্যৰ কাৰণে গছ গছনি আঁচনি লৈ এইবিলাক কৰে এইটো মই বিনম্ৰতাতে আমাৰ মানৱ অধিকাৰৰ ফালৰ পৰা আমি কৈছোঁ আমি মানৱ অধিকাৰৰ মানুহ যিহেতু আমি এইবিলাক ভাবিব লাগিব আৰু আজি যে আৰ্মি দুই মাৰি যে মৰি গ'ল মাৰিলে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে যে গুলিয়াই মাৰিলে এইটো গুলিয়াই মাৰে বুলি এইকাৰণে কৈছোঁ সঁচাকৈ গুলিয়াই মাৰিছে এইটো মিছা নহয় চৰকাৰক অনুৰোধ জনাইছোঁ যাতে তেওঁৰ উন্নয়নৰ পৰা ন্যায়